ओरै गाखोना बारजोबोमोन नालाय साफा नै बैग्रिसु होथेजोब्बाय हाबनो हाला लामाया सेसखासै दाना माजोंबा थांबावदों आङो ओरै सिङाव दासो जागायगासिनो दंमोन आरो आं ओइजों हाबहैनांसिगोन दा बेजों लामा गैला। हेलौ खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय। दिनै आङो नैबे देबारगाव गार्डेनाव दंफैयो आरो नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। माखासे आं ब्लग दिन्थिगोन अब्ला भिडिअखौ जागायनायनि सिगां नायलांदो। बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मोखाङाव दङ आं दायो। फाइनालि आं दायो हाबनोसै देबारगाव गार्डेनाव। डेन्जारसो माथो गिदिंलायबावसो ओरैजाय फांथेजोबनाय आरो दा आं सिङाव हाबफैबाय। गार्डेनफ्रा साफा माने दासो बानायहांदों आरो वाव इन्टारेस्टिं। गाइस नायलांबाय थादो भिडिअखौ अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय। हायोबा लोगोसे साबस्क्राइब खालामना हो। नैबे जाहैबाय रेस्टुरेन्ट गोदान खुलिनाय। आं दायो सिङाव हाबलांगासिनो ओरैबो बानायगासिनो। फाइनालि आं सिङाव फैबाय। दा ओरैबो आरो दाबो दैया बिराद गिदिरानो दं। ओरैजाय शुटिं खालामगासिनो आरो शुटिं लागासिनो। अभी इधर अभी जाने वाला है हम लोग। फ्री फिलिंग शुटिं लागासिनो दाबो। बैयानो गाइस नायलांबाय थादो। ओरैजाय दासो नै बिबारफ्रा गायजेनदों दाबो गासिबो जाजोबाखैनो ओरै दासो नै जागायगासिनो गाइस। मार्च फेब्रुवारि मार्चफ्रावसो बरिया बिबार बागान जाजोबगोन आरो बियो बावहाय। ओरैबो नै दासो बे मार्टिया थुम्स गासिबो बेथिंजायहाय ओरैबो दं दासो जागायजेनदों आरो ओरै दंगासिनो बिबारफ्रा दासो गायजेननाय नै दासो थफिहांदों। ओरैबो नायहरदो गाइस गासिबो दा हौरैथ' आं हाबनो हायासै दहायो। आङो बिसिम थांनाय नायदों आं बैसिम। बिबारफ्रानो दासो जागायजेनदों।
बिबारफ्रा नै दासो देरहांदों आलदा आलदा कालारनि जोबोर गावबागाव बिबारा गाइस नायदो बाव देनांहाय बिबारा ओरैजाय गासिबो बागान जाजोबबासो नायनो बिराद समायना जागोन आरोना आं गाइस गासिबो ओरैजाय देखायहरबाय दा लांदांजोबसो बिबारफ्रा माखासेयानो दाबो जाथ'वाखै आरो बारजोबा गायजोबथ'वाखै आरो दासो जागायजेनहांदों